बे समाव माइक्र' फाइनेन्सआव लन लाग्राफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेदेर खौरां फोसावदों। आसामाव 50,000 रां माइक्र' फाइनेन्सआव लन लाग्रा बिथांमोना होफिननांला। नोंथाङा माइक्र' फाइनेन्सआव लन लादों नामा? माइक्र' फाइनेन्सआव 50,000 रां लन लादोंब्ला नोंथाङा बेखौ होफिननांला। आइजोफ्रा माइक्र' फाइनेन्सआव लानाय 50,000 लनखौ आसाम सरकारा होसिगोन। नंगौ, नोंथाङा लानाय 50,000 रांनि लनखौ आसाम सरकारा नोंथांनि एकाउन्टआव हरबाय। 50,000 रां माइक्र' फाइनेन्सआव लन लादोंब्ला नोंथाङा होफिननांला। एकाउन्ट 50,000 लन रेहाय मोनखांनायनि उनावनो नोंथाङा मोननो हागोन एनअसि। बेनि उनाव नोंथाङा आरोबाव गुबुन लन लाबावनो नांला। माइक्र' फाइनेन्सआव लन लाग्राफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा गेदेर खौरां फोसावदों। आसामाव नंगौ, बेनि गेजेरावनो नोंथाङा माइक्र' फाइनेन्सआव 25,000 रां लन लादोंब्ला बेखौ नोंथाङा हरफिननांला। 50,000 रां माइक्र' फाइनेन्सआव लन लादोंब्ला नोंथाङा हरफिननांला। बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों, जुदि सोरबाफोर आसामाव माइक्र' फाइनेन्सआव लन लादोंब्ला बेखौ हरफिननांला। नोंथाङा माइक्र' फाइनेन्सआव लन लादों नामा? माइक्र' फाइनेन्सआव 50,000 रां लन लादोंब्ला नोंथाङा बेखौ होफिननांला। 25,000 रां लन लादोंब्ला बेखौ नोंथाङा हरफिननांला। 25,000 रां रेहाय मोनखांनायनि उनाव नोंथाङानो मोननो हागोन एनअसि। आइजोफ्रा माइक्र' फाइनेन्सआव लानाय 50,000 लनखौ आसाम सरकारा होसिगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेदेर खौरां फोसावदों। आसामाव 50,000 रां माइक्र' फाइनेन्सआव लन लादोंबा नोंथाङा होफिननांला। नंगौ, नोंथाङा लानाय 50,000 रांनि लनखौ आसाम सरकारा नोंथांनि एकाउन्टआव हरबाय। क'क्राझार मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव गोदान फरायसाफोरनि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सहरनि खोला फारसे मोख्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव निउ दिल्लीआव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीआव थानाय आसाम नार्सेस मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय नार्सिं इनस्टिट्यूट। 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कर्सनि सोलोंथाइखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ। बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांनो फैनायनि थाखाय गारिबो दङ। साम कलेज अफ नार्सिं इनस्टिट्यूटआव फरायसाफोरनि थाखाय डिजिटल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी, ओबीजी, फेडरेटिव लेबोरेटरी, प्री क्लिनिकल साइंस लेबोरेटरी, क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4-star आरसीसी रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय 9854-550697 नङाब्ला 9854-300175 मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।